धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिबाय। दिनै आङो जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद जानानै फंनैसो बाथ्रा बुंनो सिगांदों। जोंनियाव मोनसे इउटुब चेनेल दं बड'लेण्ड टाइगार मुंनि, जाय इउटुब चेनेलखौ धनजिब रामसियारि होननाय सासे सुबुङा सामलायो। बे इउटुब चेनेलाव खौसेथि बर' सुबुं आफाद एबा इउबिपिअनि सोमोन्दै गोबां बाथ्रा बुंनानै बिथाङा फोसावदों। दा बिथाङा इउबिपिअआ खस्थ' खालामालासिनो बिटिआर एकर्डआव सिगनेचार होनो मोन्दों होननानै बिथाङा मोनसे बानसावनाय फोसावनायखौ जों नुनो मोन्दों। दा बेवहाय आं बेखौ बुंनो नागिरदों, इउबिपिअआ खस्थ' खालामाखै, मानो खालामाखै बा मानो खालामदों बेनि सोमोन्दै इउबिपिअनि आफादगिरि मानगोनां मिहिनीश्वर बसुमतारी बिथांनि सोमोन्दैबो बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों। दा बेवहाय आं गिबियावनो बिथांखौ बुंनो सानदों, इउबिपिअनि आफादगिरिया मिनेश्वर बसुमतारी नङा। फार्स्ट अफ अल मिहिनीश्वर बसुमतारी मुंखौ नोंथाङा एसे मोजाङै मेनसन खालामोब्ला मोजां जागौ। आरो बिथाङा 1995 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु आफादनि बिथाङा सुबुं फोनांजाब एबा फोसावदिं नेहाथारिमोन। जाय समाव जोहोलाव सोमब्ला बसुमतारी आफादगिरिमोन, बै समाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे गोख्रों मावथि हिसाबै हाबा मावबोदोंमोन। 1996 मायथाइयाव बिथाङा बै समनि बिएलटिआव, जिहेतु बिएलटि आरो एबसु फैसा गरसेनि फारनै बिखुंमोन बै समाव, नोंथाङा हयथ' बर'नि जारिमिनखौ फरायदोंबा एसे मोजाङै मिथिगौ। बिथाङा बिएलटिआवबो अर्गानाइजिं सेक्रेटारिमोन। बिनि उनाव 2003 एबा 2003 मायथाइयाव बिटिसि एकर्ड जानायनि उनाव बिथाङा बारग' बिएलटि अनसाय आफादनि लेङाइ आफादगिरि मासिखौ लाबोबाय थादों। दा बै समसिमाव बिथाङा बर' हारिनि थाखाय बा जायफोर सेक्रिफाइस होबोदों बेखौ नोंथाङा हयथ' मिथियाखै। बिनि थाखायनो नोंथाङा एकदम गारमा हब्रा बुंनो नाजादों, जे फोरमान खालामनो नाजादों जे जेबो गैया होननाय बायदि। नोंथाङा हयथ' बेखौ मिथिगौ बा मिथियाब्ला आं खोन्थानो नागिरदों। बिथाङा जोंनि सानजारि नोगोराव थानाय एसबि बर' गोजौ फरायसालिनि सासे फोरोंगिरिमोन, लेङाइ फोरोंगिरि। जाय लेङाइ फोरोंगिरि पस्टखौ बिथाङा हारिनि मोजांनि थाखाय जाथिनि हाबा मावनायनि मुङाव भलेन्टारि रिटायारमेन्ट लादों। नोंथाङा बेखौ मिथिनाय नङा। थ' बिथांनि दरमाहाया दिनैनि समाव, जुदि फोरोंगिरि हिसाबै थानायमोनबा दिनैनि समाव 62,000नि बारायाव बिथाङा दरमाहा मोनगौमोन। दा बिथांनि जायफोर स्टाफफोरा गासिबो 62,000 दरमाहा लानानै खामानि मावबाय थायो। थ' बेखाय नोंथाङा बिथांनि सायाव आसि थुनायनि सिगां दाना मोनसे कुइसनसो आं नोंथांनाव खालामनो सानदों। नोंथाङा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरजों बेसेबां सोमोन्दो थानानै बेसेबां खामानि मावखो? आरो नोंथांनि जा खामानि मावनायनि अबिगथा बा रोंगौथिखौ नोंथाङा जोंनो अननानै हायोब्ला फोरमाय। दा बेवहाय इउबिपिअआ खस्थ' खालामाखै मायाखै। नोंगौ, इउबिपिअआ 2014 मायथाइयावसो जोनोम जादों, राइट। नाथाय इउबिपिअआ जोनोम जानायनि आन्दोआव सोरबा बायदि सुबुंफ्रा दङ, नोंथाङा मिथिगौ ना? नोंथाङा मिथिया। मिथियोब्ला नोंथाङा बे नैबे बाथ्राफोरखौ बुंनाय नङामोन। आं नोंथांनो फोरमायनो सानदों, बा फोरमायनो गोसो गैयाब्लाबो नोंथांनि थाखाय, जाहाथे नोंथाङाबो जोंनि बर' हारिनि सासे सुबुं, सासे इउटिउबार बिदि हिसाबै जों नोंथांनो फोरमायनो सानदों जे जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जायफोर सुबुंफोरा पिटिसिए मुभमेन्ट, रमान स्क्रिप्ट मुभमेन्टजों लोगोसे 1987 निफ्राय बड'लेण्ड मुभमेन्ट, बै बड'लेण्ड मुभमेन्टसिम पिटिसिए, रमान स्क्रिप्ट, बड'लेण्ड, बै मुभमेन्टसिम जायफोर बिथांमोना थैथाब थांथाब नांदों, बै बिथांमोना दिनैसिमबो जोंनि ओनसोलाव दङ। नोंथाङा मिथिगौ ना? जेब्ला 1987 निफ्राय बड'लेण्ड मुभमेन्ट सोमावसारदोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव, बै समाव बर' पिपल्स एक्सन कमिटि बिपिएसि होननाय गुसुङै बै मोनसे आफाद दंमोन, भलन्टियार फर्स दंमोन। थ' बैफोर आफादफोराव बिबान लाबोनानै हाबा मावबोनाय गासै सुबुंफोरा
जोंनि नैबे इउबिपिअ आफादाव दङ आरो इउबिपिअखौ दाफुंनायनि मेइन जाहोनानो जाहैबाय बिथांमोनना बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरखौ खौसेयै लाबोनानै मोनसे गोख्रों राजखान्थियारि मोन्थाय दाबिनानै जोंनि राजखान्थियारि मोन्थायफोरखौ माने संरैखा खालामनो थाखाय नाजाबोनाय थ' बैफोरबायदि सुबुंफोरा थानायनि थाखायसो दिनै इउबिपिअआ दङ दा बे समाव खस्थ' खालामनाय खालामैखौथ' जों मा बुंबावनो नोंथाङा जोंनि हिस्ट'रिखौ हयथ' मोजाङै मिथिया नोंथाङा गोसोआव दंना 2016 मायथाइनि 1 जानुवारि अक्ट'आव बै समनि आसामनि गिबि मन्थ्रि तरुण गगৈ बिथाङा बायजोआव थानाय बर' सुबुंफोरनि थाखाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल होननाय मोनसे फोसावदोंमोन दानिया नोंथांनाव आं मोनसे प्रश्नसो खालामनो नागिरदों कुइसन बिटिआर एकर्डआव जोंनिया फैदों बर' कसारि वेलफेयार काउन्सिल जों डिमान्ड खालामदों बर' कसारि अट'नमास काउन्सिल दानिया नोंथाङा आंनो फोरमायदो वेलफेयार आरो अट'नमासनि डिफारेन्सआ मा डिफारेन्सखौ मिथियाब्ला नोंथाङा आंजों थोंजोङै कन्टेक्ट खालामनो हागोन आं नोंथांनो बुजायगोन आं दा नैबे गुवार लेभेलाव नोंथांनो बुजायनांगौ दं होननानै आं सानाखै जिहेथु नोंथाङा जोबोद गोरों मानसि धेमाजि जिल्लानि आफादगिरिखौथ' नोंथाङा 5 थाखोनि सुबुं माने फरायसाजों रुजुबाय नोंथाङाथ' इउनिभार्सिटि PhD डिग्री लानाय जानो हागौ जोंहा बेयाव बुंनांगौ खोथा गैया बे जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा सोरनिबा रोंनाय रोङैखौ जों आसि थुनो गोसो गैया आरो थुनांगौ दं होननानैबो जों साना थ' बै समाव फोसावनाय बायदियै बर' कसारि अट'नमास काउन्सिलखौ जों दाफुंनायनि लामायाव दङमोन नाथाय माखासे टेकनिकेल उसुबिदा जादों बे टेकनिकेल उसुबिदाखौ नोंथाङा दा हयथ' माबा माबि बखिनो हागौ आं फोरमायाब्ला आं बारा गुवारै फोरमायनो नागिराखै नोंथाङा मिथिगौ ना जे आसामाव मोनबैसे ट्राइबेल काउन्सिल दङ मोनबैसे ट्राइबेल काउन्सिल दं बै ट्राइबेल काउन्सिलनि सिङाव थानाय आरो बायजोआव थानाय नैबे खोथाया तरुण गगैया खालामनो नागिरनाय काउन्सिलाव डिस्टिंक्ट नङामोन बेनिखायनो जोङो बेखौ मानो लाफुंजोबालासिनो बेखौ फोजोबनानै जिहेथु गासिबो एज ए होल माने बर'फ्रा थानांगौनि खारनाव जों बेखौ दोनथ'नाय जादोंमोन बिनि उनाव जोंनि मनरन्जन बसुमतारी बिथांनि सोमोन्दैबो नोंथाङा एसे बुंबाय इउपिपिएलनि आफादगिरिखौ बुंनाय बाथ्राफ्रा भेलुलेस जुदि बुंदोंब्ला नोंथाङा मानो खर' सानांगौ जाखो नोंथाङाथ' खर' सानांगौ गैलामोन भेलुलेसबा थ' जोङो प्रमद बर' बिथांखौ जेबो गाज्रि मोननाय गैया इउबिपिअआ खारन इउबिपिअआ प्रमद बर'जों जेसेबां सोमोन्दो दं नोंथाङाबो हयथ' प्रमद बर'जों एसेबां गैयाबो जानो हागौ सन्देह दं आंहा इउबिपिअनि साफ्रोम मावथिफ्रा प्रमद बर'जों जोङो सोमोन्दो दं जों बेखौ बुङाखै जे प्रमद बर'आ जेबो मावनाय नङा बिदि होननानै जों माब्लाबा फोसावाखै जोंनि आफादगिरिया बेखौसो बुंदोंमोन जे प्रमद बर'खौ जों दिनैनि सानाव जों राजखान्थियाव लुबैयाखैमोन बिथांखौ बिटिआरनि जायफोर एकर्ड जायफोरखौ सोरबा सोरबाया इउटिउबफ्राव बुंदों जे फेसबुकाव बुंदों जे माने जों उमुक मोनबाय आं बुंदों बे उमुगा मोनगोनसो दासिमबो जायाखै एग्रिमेन्ट जादों नाथाय इमप्लिमेन्ट जायाखै इमप्लिमेन्ट खालामनायनि खाथिराव जों प्रमद बर' बिथांखौ मा होनो राजखान्थियाव बारसोमथ'वालासिनो जे बिथाङा नैबे एग्रिमेन्टनि इमप्लिमेन्टेसननि खामानि मावनांगौमोन दिनै नोंथाङा बुंदों जे बिथाङा राजखान्थियाव थांनानै इमप्लिमेन्टेसन खामानिखौ मावगोन जोबोद मोजां बाथ्रा जों बेखौ बरायदों नोंथाङा बुंदों जे माने बिटिआर एकर्डखौ इउबिपिअआ मोजां बुंनो हाया मानो हाया बायदिसिना बाथ्रा नोंथाङा बुंबाय जे जों बेवहाय बुंनो नागिरदों नोंथाङा गोसोआव दंना 28 जानुवारियाव इउबिपिअआ सानजारि नोगोर सिमेन्ट सापरियाव धेमाजि जिल्लानि सिङाव बरायनाय हाबाफारि लादोंमोन जे बिटिआर एकर्डखौ बरायनायजों लोगोसे एकर्डआव सिगनेटरिखौ जों बरायनो होननानै जोङो हाबाफारि लादोंमोन नोंथाङा गोसोआव दंना गोसोआव गैयाब्ला नोंथाङा नागिरनानै डकुमेन्ट्सखौ नागिरनानै नोंथाङा बेखौ मिथिनानै लानो थाखाय आं नोंथांखौ खावलायदों दिनै इउबिपिअआ बर' हारिनि जेबो मावाखै होननानै नोंथाङा बुंनो नागिरदों जों जेबोखौनो मावाखै होननानै बुंनानै लाबाय थ' जोङो जेसेबां जायफोर खामानिखौ मावदों जोङो साफ्रोमबो बर' मानसिनो मा होनो मिथिहोनानै खामानि मावनांगौ दङना दा नोंथाङा जोंनि धेमाजि जिल्लायाव सोंहर जेनेरेल पाब्लिकफोरनियाव जे इउबिपिअआ माबायदि खामानि मावखो इउबिपिअआ जुदि जेबो खामानि मावाखैब्ला जाथिनि खामानि मावाखैब्ला हारिनि खामानि मावाखैब्ला जोङो माब्रै डिप्ल'मेटिकेलि साक्सेस जाखो
नोंथाङा मिथिगौ ना जे बिटिआर एकर्ड खालामो बा बिटिआर एकर्डआव सिगनेचार होनो थाखाय इउबिपिनि आफादगिरिनो माने गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय पिएमअनिफ्राय लाइजाम फैदोंमोन बे लाइजामखौ रेसपन्स होनानैसो जोंनि इउबिपिनि आफादगिरिया थांदों नोंथाङा बेखौ मिथिगौबा जोबोद मोजां बाथ्रा थ' नायदो जे 2014आव जोबोद गोदान मोनसे दाजानाय मोनसे आफाद बे मोनसे आफादा बेसेबांबा गोबाव 1986 निफ्राय माने इन्डिपेन्डेन्टनि मुभमेन्ट खालामनायाव सिगनेटरि जाफानो मोननाया जों बेखौनो बुंनो नागिरदों बे जाबाय जोंनि डिप्ल'मेसि बा जों डिप्ल'मेटिकेलि बेवहाय साम एक्सटेन्ट जोङो साक्सेस जादों होननानै जों सानदों आरो रायजोनि खामानि मावनायनि थाखायनो दिनै नायदों दिनै आसाम सरकाराव थानाय जायफोर दङ इन्टेलिजेन्स बिउर'फोरनाव नोंथांमोना सोंनो हागोन जे इउबिपिनि इनपुटआ माबायदि बा रायजो राजानि रेसपन्सआ माबायदि बेखौ नोंथाङा सोंनो हागोन रायजो राजाफोरखौ जों माबायदि खामानि मावदों बेखौ जोङो सोंनो हागोन नोंथाङा मोनसे बाथ्रा बुंबाय थादों जे इउबिपिआ बिटिआरखौ मोजां बुङोब्ला हाग्रामाया होखारगोन मागोन बायदि बायदि बेथ' सासे गथ' गोरलैनि राव बायदि जादों नोंथांनि खुगानिफ्राय नैबेबायदि राव ओंखारगोन बायदि जों सानाखैमोन आरो बेयो जोंनि थाखाय जोबोद आनफर्चुनेट जे जोङो दुलाराय बर' माहारिखौ माने बुहुमाव फोथांनानै लाखिनायनि हाबा मावदों बा हाबा मावनो नाजादों जों थ' बेवहाय नोंथाङा सानदों नामा जे प्रमद बर'खौ गारनानै बर' हारिया थांनानै थागोन बा हाग्रामा महिलारिखौ गारनानै बर' हारिया थांनानै थागोन थ' ओंखायनो जों लुबैदों गासिबो खौसेयै थानानै जोंनि बर' माहारिखौ मोनसे गेरेमसा हारि दाफुंनायनि थाखाय खामानि मावनो जों नोंथांनो फोरमायनो सानाखै बा नोंथांखौ जोङो मा रावजों बुंगोन जे थांनाय समफोराव बिटिसि इलेक्शना जायफोराव जागोननि सम बै समसिमाव डिसेम्बर दाननि 19 खालारसिम नोंथाङा गोसोआव ला अक्ट'खौ 19 खालारसिम जोङो इउबिपिआ नाजाबाय थादों जे बड'लेण्डआव थानाय बा बिटिसिआव थानाय बर'फ्रा खौसे जानानै इलेक्शन गेलेनांगौ होननानै खौसे बा इउनिफिकेशननि थाखाय जोंनि आफादा खामानि मावबाय थादोंमोन नोंथाङा हयथ' मिथियाबो जानो हागौ बेखौ मिथियाब्ला नोंथाङा नोंथांनि जायफोर सर्स दङ बे सर्सनिफ्राय नोंथाङा सोंनानै ला बै समाव बर'नि गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरखौ लानानै मोनसे मेल खुंनाय जादोंमोन थ' बै मेलाव आनफर्चुनेटलि जिहेथु 21 डिसेम्बरनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मा दंमोन बै जथुम्मानि थाखाय बिथांमोना बाहागो लानो हायाखै आनफर्चुनेटसो होनदों जों आं बेखौ जोङो बर' फरायसा आफादा नैबेहाय एसे गेप जालांदों अब्लाबो जोङो नेरा नेफेरा नाजाबाय थादों इउबिपिनि मानगोनां आफादगिरि बिथाङा बड'फा हाउसाव थांनानै गोबां खेब सावरायहैदों बै समनि बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां प्रमद बर' गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि बिथांमोनजों जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा गोबां खेब सावरायबाय थादों दा बै सावरायनायसिम लेभेलसिमाव बेखौ इन्टारलकेटर हिसाबै बा मा होनो मिडिया हिसाबै जोंनि इउबिपिआनो खामानि मावबाय थादों आरो बियो हयथ' मोनसे लेभेलसिम डेभेलप जादोंमोनब्लाबो उनाव बायदिसिना जाहोनाव जायखौ जोङो मिथिस्लाबाखै बै जाहोनफ्राव हयथ' ज' जानो हायाखै प्रमद बर' बिथाङा सिफ जायोब्ला जोंहा जेबो बुंनांगौ बाथ्रा गैया जोङो दिनैनि दिनाव दाखालिसिम जे हाग्रामा महिलारिया बिटिसिनि सिफ थ' गाबोननिफ्राय जुदि प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि सिफ जायोब्ला जोङो जोंनि बायजोआव थालांनाय बर'फोरनि संरैखाथिनि थाखाय राव हारिमु थुनलाइ गासिबोनि रैखाथिनि थाखाय जों प्रमद बर'जों थाफानानै खामानि मावगोन इउबिपिआ जों सोरखौबा गारनायनि बाथ्रा गैया जोङो जायखिया पावारा थायोब्ला जायजों मावनो हायो जों बेखौनो मावनायनि लामायाव दं आरो नोंथाङा मोनसे बाथ्रा बुंदों जे रां मोनजानाय मोनजायै इत्यादि इत्यादि रांखौ सोर जाया बयबो जायो जों बिदि बुंनानै हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय रां लाबोनानै जाफैदों जों बेखौ बुङाखै जों जायाखैबो बुङाखै मानोना जोंनि माहारियारि आफादफोरा जेब्ला समाव मा होनो कनफारेन्स खुङो बा बायदिसिना जाहोनाव जेब्ला जों माने गेग्रेबनांगौ जायो अब्ला जोङो बिथांनिफ्रायनो फैसा बिनानै लाबोयो दिनै रावबो आफादा बुंनो हानाय नङा थोंजोङै जे हाग्रामा महिलारिनिफ्राय जों थाइसेबो फैसा लाङाखै मोनसेबो खामानियाव मोनसेबो जथुम्मायाव जों रां बाहायाखै होननानै थोंजोङै बुंनो हानाय नङा मानोना
खायसे आफादफोरा थोंजोङै बियाखै जानो हागौ नाथाय बै मेल मिटिंफोरखौ जायफोर बानजाय आफादा खुंफुङो बे बानजाय आफादफोरा बिथांनि फ्राय नङाब्लाबो बिथांनि हानजानिफ्राय गरसे गरनैबाबो रां खेन्दा लाबोनानै बर' माहारिनि आफादफोरनि मेल मिटिंफोरखौ जाफुंसार खालामो। नोंथाङा मिथिगौना धेमाजि जिल्लायाव बोसोरफ्रामबो दैबाना जायो। बोसोरफ्रामबो गोबां सुबुंफोरा दैबानानि जाउनाव न' बां सिफायलांजायो, हा खुरखा जायो, आबाद फोथारफ्रा खुरखालांजायो। नोंथाङा माब्लाबा फैनानै नायफेरदोंना? थ' बै समफोराव जोङो बैफोर सुबुंफोरनो जा एसे एनै गरसे गरनै हायो बै हानायखिनिखौ जोङो राननानै होफैयो। नोंथांमोना सोंनो हागोन धेमाजि जिल्लायाव नोंथाङा बेरायनो फैनानै गामि गामियाव हाब, जेरावनाखि दैबाना लोमजानाय सुबुंफोर दं बै गामिफ्राव हाब नोंथाङा जे UBPUआ नैबेनि बिदि हाग्रामानिफ्राय फैसा लाबोदोंमोन, माइरं रानफैगोन ना रानफैयाखै, दालि रानफैगोन ना रानफैयाखै, थाव संख्रि बानलु रानफैगोन ना रानफैयाखै नोंथाङा सोंनो हागोन। अब्ला नोंथाङा क्लियार जागोन। नोंथाङा जोंनि धेमाजि जिल्लानि हिस्टरिखौ मिथियाखै। थ' बिनिखायनो नोंथाङा जोंनि गेजेराव माखासे बेले बेजे सोमजिहोनो नागिरनाय बायदि आं मोनदांथिदों। दा बेनि उनाव नोंथाङा मोनसे बाथ्राखौ बुंबाय थादों जे मनरन्जन बसुमतारीनि ब्रेना क्लास 5आव फरायनाय सासे फरायसानिबो खमसिन। जोबोद मोजां बाथ्रा जे क्लास 5आव फरायनाय सासे गथ'नि ब्रेननि गाहायसिनानो जोंनि आफादगिरि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि। थ' बेवहाय नोंथाङा मा बुजायनो नागिरदों जे सासे क्लास 5आव थानाय BTC ओनसोलनि क्लास 5आव थानाय बर' फरायसाफ्रानो राजखान्थियाव इनभल्भ जाबाय होननो नागिरदों नामा नोंथाङा? जे बिथाङानो माने प्रमद बर' फैगोनखौ मिथिगौ इत्यादि इत्यादि। जों प्रमद बर'आ फैनो हागौ, फैनो हाया, बेयो नोंथांमोननि रायजोफ्रा डिसिसन लागोन। नोंथांमोना जोंनि बेवहाय नांजानो गोनांथि गैया। खारन जोङो जुदि धेमाजि जिल्लानिफ्राय प्रमद बर'खौ सिबाव लाबोनाङा होननानै बुङोब्लाबो जों जेबो मावनो हाया। मानोना नोंथांमोना लाबोनांगोन। लाबोआ होनोब्लाबो नोंथांमोनासो हागोन। भटनि राइटआ जोंहा गैया। नोंथांमोननि BTCआव भटनि राइटआ नोंथांमोनासो दङ। जों जेबो भट होनानै देरहाहोनो हाया। आरो खुगाजों राजखान्थियाव खुगाजों देरहाया। बेयो जाबाय नोंनि हाबा मावनायजों देरहागोन। नोंनि भट होनो हायागौ मानि जोङो सोरबा सासे बिजाथिखौ मानो देरहाहोनो हाया। थ' बिनिखाय नोंथाङा जुदि थाखो 5आव बा थाखो 5आव फरायनाय फरायसाखौनो राजखान्थिनि बिजानुखौ बै समावनो सोबाय नामा नोंथाङा? जे नोंथाङा BTCआव थानाय साफ्रोम बर' गथ'फोरखौ दानिफ्रायनो पलिटिक्स खालामनो फोरोंबाय नामा? बर' फरायसानि फिउचारा मा जागोन नोंथाङा सिन्था खालामदोंना? जे बर' फरायसानि फिउचारफोरा मा जालांनो नागिरदों? दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गुन गोनां सोलोंथाइ नांगौ होननानै 2006निफ्राय हाबा मावबोबाय थादों। नोंथाङा दिनै आखौ गोदानै महापन्डित बायदि फैनानै माने राजखान्थिनि बाथ्रा फरायसाफोरनो सोसननो नागिरबाय नामा? बे मोनसे जोंनि थाखाय आनफर्चुनेट होननानै आं सानदों। दा बेवहाय आरो मोनसे बाथ्राखौ आं बुंबावनो नागिरदों। नोंथाङा बुंदों जे UBPUखौ डिसबेन्ड खालामनायनि सम जाबाय। नोंथाङा UBPUखौ डिसबेन्ड खालामनायनि सम जानायनि सिगां नोंथांनि साखाथि फाखाथि थानाय सेल्फ हेल्प ग्रुपखौ डिसबेन्ड खालामनो नाजानाय हागोन ना? हाथाव नङा। मानोना मोनसे आफादा माखासे आइडियोल'जि, माखासे एम्स एन्ड अबजेक्टिभ्सजों दाजायो। जेब्लासिम बै जाफुङा बेयो जोंनि अब्लासिम मोनसे आफादखौ सिफायनांगौ होननानै साननाय जाया। नोंथाङा मिथिगौ, नोंथाङा बेखौ नायनो हागोन। बे जाबाय जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि संबिजिर। बे संबिजिराव जोंहा लिरनाय दं रोखा रोखायै जोंनि रुल्स एन्ड रेगुलेसन खौसेथि बर' सुबुं आफादनि। बै संबिजिर बायदिसो जोङो खामानि मावगोन। नोंथांनि बुंनायावनो जों जे सिफायगोन बा माबागोन बे खुनुदिन जानाय नङा। थ' जोंहा खौसेथि बर' सुबुं आफादा 9 चार्टार अफ डिमान्ड दं। मोन 9टा चार्टार अफ डिमान्ड दं। बिनि 1 नाम्बारा जादोंमोन बर' कसारि अट'नमास काउन्सिल। गोसोआव ला नोंथाङा, अट'नमास काउन्सिल। दा जोंनियाव जों मोनदों वेलफेयार काउन्सिल। दा बुंनो थाङोब्ला अट'नमास आरो वेलफेयारनि डिफारेन्सआ जोबोद गोबां। अब्लाबो जिहेतु बर' माहारिखौ इनक्लुसिभ लानानै जों मोनसे एग्रिमेन्ट जानायनि लामायाव फैनायनि मुङाव जे बर' माहारिफ्रा गासैबो खौसेयै गोजोनखौ हास्थायनानै जों बै 27 जानुवारि 2020 अक्ट'आव जानाय एग्रिमेन्टखौ जों सहि होदों एबा सिगनेचार होदों। दा बै सिगनेचार होनायनि जाउना
जाहोना जाहैबाय जे जों बर'फ्रा खौसेयै थानानै जमायै थानानै बर' माहारिखौ गोजौ फारसे लांनि होननानै जों बेखौ मावदों। खिन्थु बुंनो थाङोब्ला वेलफेयार आरो अट'नमास नोंथाङा गोरों मानसिफोरनाव सों, नोंथांनि साखाथि फाखाथि जायफ्रानोखि मोजाङै रोंगौ आयेननि सोमोन्दै जोंनिख्रुइ साबसिन गोरों मानसिफोरनाव नोंथाङासै बिसोरनि फारागा मा, बेनिफिटआ जोंहा बबेयाव बांसिन दङ लाबा दे हारिनि जाथिनि थाखाय जों बबे मोनसेखौ लायोब्ला वेलफेयारखौ लायोब्ला ना अट'नमासखौ लायोब्ला जों बांसिन हाबा मावनो हागोन बेखौ नोंथाङा सोंनानै ला। आरो मोनसे बाथ्राखौ आं बुंबावनो नागिरदों जे नोंथांनि चेनेलनि गेजेरजों जोंनि बायजोआव थानाय बर'फोरनि गेजेराव नोंथाङा माने बिसनि गाजाखौ बा खिलिहोनो नाङा। नोंथांखौ आं खावलायदों जोंनि गेजेराव गावजों गाव एना एनि सानलायनाय मालायनायखौ जाहाथे माने सोमजिहोआ बेखौ आं नोंथांखौ सिगाङावनो बुंनो सानबाय। नोंथाङा नोंथांनि रावजों बुंबाय थायो बर' हारिखौ जौगानो, बर' हारिखौ जौगानो। बर' हारिखौ जौगानोबा नों आरो आं होननानै जोङो बर' हारिखौ जौगाहोनो हागोन ना? नोङो मोजां नोङो गाज्रि, उमुखाया मोजां उमुखाया गाज्रि होननानै हागोन ना? हानाय नङा। जोङो खौसे इनक्लुसिभ डिसिसन लायोब्लासो जोंनिया बर' हारिखौ दावगानो हागोन। दा बेजों लोगोसे नोंथांनि जायफोर बुंनाय बाथ्रा, जायफोर हिस्टरिकेल बाथ्राफोरखौ नोंथाङा जोंनि सिगाङाव फोरमायनो नागिरदों, नोंथांखौ आङो बुंदों जे नोंथाङा जोंनि धेमाजि जिल्लायाव फै, नोंथाङा नोंथांनि जेसेबां टिम दङ बिथांमोनखौ लाफानानै जोंनि जिल्लायाव फै, जों अपेन डिबेट खालामगोन नोंथांजों। आरो नोंथाङा जुदि इउबिपिअखौ हाग्रामानिफ्रायल' रां लाबोयो सानोब्ला नोंथाङा जोंनि जायगायाव फैनानै साफ्रोम इउबिपिअनि मावथिफोरखौ नायफै। नोंथाङा साफ्रोमबो इउबिपिअनि मावथिफोरा गाव गाबागाव आथिङाव गसंनानै गाव गाबागाव न'खरखौ सालायलांग्रा साफा साफा गोख्रों मानसि सुबुंफोर गोजा। थ' बिनिखाय नोंथाङा फैनानै नोंथांनि थांलाय फैलाय जेसेबां खरसा पाति दङ, जानाय लोंनाय जा एरेन्जमेन्ट खालामनांगौ दङ गासै एरेन्जमेन्टखौ जों खालामगोन। नोंथाङा दिन थारिख जोंनो बुंहर, नोंथाङा नैबे चेनेलनि गेजेरजों बुंहर। लोगोसे नोंथांनि जेसेबां सुबिदा नांगौ बै सुबिदाफोरखौ जों होनायनि उनाव नोंथांजों जों अपेन डिबेट जों खालामगोन। बै डिबेटआव नोंथांनि रोंगौथि, जोंनि एक्सपिरियेन्स, जोङो गोबांथार नलेज दं होननानै जों सानाखै। जोङो जायफोर रोंदों बेखौ जों एक्सपिरियेन्सनिफ्रायसो रोंदों। एक्सपिरियेन्स, बे जोंनि एक्सपिरियेन्स, नोंथांनि रोंगौथि, बे मोननैनि गेजेराव जोङो डिबेट जागोन। आरो बै डिबेटफोराव नोंथाङा नुगोन जोंनियाव सोर सोर सुबुंफोरा इउबिपिअजों सोमोन्दो दं। आं बेखिनिखौ बे समाव बुंनो नागिरबाय। बिनि उनाव आं जोंनि गासै बर' माहारिफोरखौ आं मोनसे खावलायनो नागिरदों। बड'लेण्ड टाइगार इउटुब चेनेलनि जाय बिथाङा गोबां बाथ्रा बुंबाय थायो, आंनि नोजोराव आं बेखौसो सानदों बिथाङा बर'फोरनि गेजेराव गावस्रा गावस्रि एना एनि सोमजिहोनानै गावहा माबा मोनसे मुलाम्फा मोननो थाखाय नैबेबायदि बाथ्रा बुंबाय थादों होननानैसो आं सानदों। बेनिखायनो गासै बर' रायजोफ्रा जाहाथे बिथांनि बुंनायनिफ्राय गोजान, माने बुंनाय रावफोरखौ जाहाथे गोरबोजों लाया, बिथांखौ जाहाथे गोजानाव दोनो, बेखौसो आं खावलायदों। मानोना जोंनि माहारिखौ, जोंनि हारिखौ माहारि हिसाबै फोथांनानै लाखिनांगौ जायोब्ला जोङो खौसेयै जमायै हाबा मावनांगोन, अब्लासो जों थांनानै थागोन। सानफ्रोमबो राजखान्थिजों सोलिनाय नङा, जोंहा समाजखान्थि होननाय मोनसे दङ। आरो जोङो नोंथांखौ मिथिगौ, नोंथाङा भारतनि संबिजिर बायदि राइट टु स्पिचखौ लानानै गोबां बाथ्रा बुंबाय थादों, राइट। नोंथाङा मोनसे बाथ्राखौ मिथिगौ ना? बर'नि आयेनाव, बर'आ मोनसे पान्डुलिपि थायो, मोनसे संबिजिर थायो बर' माहारिफ्रा। बै संबिजिरफोराव बर'आव मोनसे नेम दं, मानो खौलोबोर बाद होननाय, खौलोबोर बाद। नोंथाङा बेखौ मोजाङै फराय आरो फरायनानै बुजिनो नाजा। बे खौलोबोर बादआ जोंनि भारत संबिजिर सोमजिनायनि बेसेबांबा 100 बोसोर सिगांनिफ्रायनो बे नेमखान्थिया सोलिबोबाय थादों। नोंथाङा बेखौ थाल ला, खौरां ला। आं बेखिनिखौ खावलायबाय। आरो गासै बर' माहारिखौ बिटिसिनियानो जा बा बिटिसिनि बायजोआनो जा, इउटुब चेनेल जा बड'लेण्ड टाइगार बुंनाय, दा बै मुङानो एसे
बोरैबा रोखोमनि बड'लेण्ड टाइगार माने जुनादजों रुजुनो नागिरखो ना गोहोजों रुजुनो नागिरखो आं बुजिनो मोनाखै। टाइगाराथ' जुनाद फारसेथिं गोहोनि सिम्बल हिसाबैबो जों बाहायो। दा बैनि बुंनाय बाथ्राफोरखौ जाहाथे माने लाइटलि लायो, जाहाथे गोरबोजों लाया, डिपलि लाया, बिनि सायाव एनालाइसिस खालामनांगौ। बिथांनि जा बुंनाय बाथ्राफोर, बै बाथ्राफोरा बर'नि खौसेथिखौ सिफायनो नागिरनाय बाथ्रा जादों आरो बै खौसेथिखौ सिफायनायजों लोगोसे गावहा हयथ' बबेबा फारसेयाव गाबोनो गावहा गावनि सुबिदा जुदि जायोब्ला नोंनि बर'आ मा जानिस बेखौबो हयथ' बिथाङा खबर लायालासेबो थानो हागौ। बेनिखायनो गलेयै खावलायनाय बिथांनिफ्राय बयबो जाहाथे जानगाराव थायो। दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै जोंनि नोंथांमोनखौ मोनसे बिसेस जाहोननि थाखाय बा नोंथांमोननि गेजेरजों मोनसे बिसेस जाहोननि थाखाय फंनैसो क्लियारिफिकेसन होनायनि मुङै बे खौरांगिरिफोरजों दसे मोगा मोगि जानो साननाय जादों खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै। दा बेवहाय जोङो 7 घन्टासोनि सिगाङाव बड'लेण्ड टाइगार मुंनि मोनसे इउटुब चेनेलनि गेजेरजों खौसेथि बर' सुबुं आफादखौ बायदि बांसावनाय आरो जोंनि मिरु आफादनि मानगोनां आफादगिरि बिथांखौ बायदि बांसावनाय जोंनि नोजोराव गोग्लैदों। दा बेनिखायनो बेनि सायावनो जों फंनैसो क्लियारिफिकेसन बा बिथांनि क्लियारिफिकेसन खालामनानै होनो थाखाय बिथांनि सायाव फंनैसो बुंनो थाखाय जों आखायाव लादों। दा बेवहाय गिबियावनो जोङो मोनसे खोथाखौ खावलायगोन। जों जाति हिसाबै गावजों गाव बेफोरबायदि फिसा फिसौ बाथ्राफोर नङै बायै खोथाफोरखौ बांसावलायनाय, गावनि गेजेराव फोथायलायनाय गैयैनि थाखायनो जों गोबांखौ खोमानानै लाबोबाय, खहा जाबोबाय। दिनैबो जों बेफोरबायदिनो नुबाय थादों। जायफोरा जातिखौ सिबिनायनि मुङाव दिनै जायफोरा बेसेबांबा गोबाव सेक्रिफाइस खालामबोदों, दा बिथांमोनखौ जों बयबो नुबोदों। दा बेनि गेजेराव जायफोर नैफोर गेजेराव थानाय मानसिफ्रा फंनैसो नङै बाथ्राफोरखौ लानानै जा मोनसे माबा खालामबाय थादों, फोस्रावबाय थादों बा बांसावबाय थादों, बेखौ जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै गोख्रोङै सोंखारिनाय जादों आरो बेखौ जों गोख्रोङै सोंखारियो। जातिया बेफोरबायदि निन्दा होलायनायनि गेजेरजों जेबो जाया, डेभेलप जाया, जों बेखौ मिथिगौ आरो बेखौ जों खालामजानो बायो। मोनसे खोथाखौ थालाय आं बुंनो सानदों। BTCनि गेजेराव मोनब्रै जिल्लानि गेजेराव नोंथांमोना मा जालायो मा जालाया, बबे हानजाजों राजनितिनि मा गेलेदों गेलेलाया, बेवहाय जोंहा हस्तक्षेप खालामनांगौ गैया, बुंनांगौ फंसेबो गैया जोंहा। मोनसे खोथाखौसो जों बुंगोन, नोंथांमोननि बे BTC मोननायाव बा बर' एकर्ड जालांनायाव जोङो BTCनि बाहेरायाव थानाय बर'फ्रा जिखि आफादावनो थायाथों मानो जोंनि थै दङ, बर'फोरनि थै दङ। बे थैजों बे मोननाय बहाय जोंहाबो अधिकार दङ। खिन्थु नोङो दिनै नाङै बायै फंसे माने खोथाफोरखौ बांसावबाय थायोबा बे खिन्थु जातिनि थाखाय हानिकारक, मोजां जानाय नङा, जों बेखौ बुंनाय जादों। दा गिबियावनो बिथाङा गले गले खौसेथि बर' सुबुं आफादखौ, जोंनि मिरु खौसेथि बर' सुबुं आफादखौ मोनसे खोथा थादसिल' खालामनानै इटिकिं खालामनानै बुंबाय थादों जे जोबोद गोरलैयै जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा जेबो खस्थ' खालामाजासे बेफोरबायदिनो जोबोद गोरलैयै माने सिगनेटरि जाबाय होननानै बारे बारे बिथाङा मेनसन खालामबाय थादों। मानसिखौथ' सिनायाखै आङो, मुङा मा बेखौ सिनायला, खिन्थु बड'लेण्ड टाइगारनि गेजेरजों, टाइगारनि चेनेलनि गेजेरजों बिथाङा बारे बारे जोंखौ थादसिल' खालामदों। खौसेथि बर' सुबुं आफादखौ थादसिल' खालामनाय माने मोनसे खोथाखौ रोखायै जों बुंनो सानदों। BTCनि बाहेरायाव थानाय गं 24 जिल्लाखौ बिथांमोना थादसिल' खालामनाय जादों, जोंखौ इटिकिं खालामनाय जादों आरो बेनिफ्राय बिथाङा गोजानाव थानाया गाहाम। आरो दिनै मानो माने दिनै जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा एसेबां गोरलैयै माने सुक्ति जाबाय होनदों, बिटिआर जाबाय होनदों। बिटिआरआ बहा जाखो, बबेनिफ्राय जाखो? बेफोरबायदि गोबां जों सुक्ति नुबोबाय। आसुनि जोङो एकर्ड नुबोबाय। दिनै आसु एकर्डआ 18 बोसोरनि 36 बोसोर बांसिन बारलांबाय।
आसुनि जिथुनिखि एकर्ड बे एकर्डा जिहेतु बारलांबाय दिनैसिम इमप्लिमेन्ट जायाखै दा बेखौनो बिथांमोना बुंबाय थादों गासैखौबो मोनजोब्बाय मा मोनजोबखो जोंना प्रश्नआ मा दिनै बिटिआर एकर्ड बिटिआर होनबाय थादों मा बिटिआर दिनैसिम बिटिआरआ खुनु दिन इमप्लिमेन्टआनो जायाखै जोंथ' नुवाखै दासिम इमप्लिमेन्ट जानाय बिटिआरनि मोनसेबो दफाया दासिमबो जाफुङाखै जोङो जाफुंनायखौनो नुवाखै बे खेत्रआव मानिफ्राय बिटिआर फैबाय थादों दा बेखौ लानानै नोंथांमोना मा राजनिति गेलेयो मा गेलेया बेयो नोंथांमोननि खोथा खिन्थु जों नुदों बे बिटिआर सुक्तिया जादोंल' खिन्थु इमप्लिमेन्ट दासिमबो जायाखै बिथांमोना फंसे खोथा बुंबावबाय थादों जे जोङो मोनसे खोथाखौ क्लियारै बुंनो सानदों नोंथांमोना जाय एकर्डजों बिराद गोरलैयै होनबाय थादों जोंखौ थादसिल' खालामनानै खौसेथि बर' सुबुं आफादखौ थादसिल' खालामनानै जोबोद गोरलैयै दिनै माने बिटिसिनि बाहेरावबो बर' कसारि अट'नमास काउन्सिल वेलफेयार काउन्सिल बिथांमोना जायखौ बुंबाय थादों बेखौ मोनसे खोथाखौ जों क्लियारै बुंनो सानदों 2016 जानुवारि मासावनो थांनाय बे कंग्रेस सरकारा बेखौ जोंनो खौसेथि बर' सुबुं आफादनि बानजायनायाव बेखौ होनो होननानै बिथांमोना क्लियारलि मोनसे केबिनेट डिसिसन जाखाबायमोन दुर्भाग्यआ नैबेल' जे जोङो बै समावनो आसामाव जिहेतु जेनेरेल इलेक्सन फैबायमोन बे जेनेरेल इलेक्सन फैनायनि थाखायहाय बेयो जोंना लेट जानानै थाबाय दिनै जोंनि नैबे नोंथांमोना जायखौ बुंबाय थादों जायखौ बाजाबाय थादों जायखौ जों गोरलैयै बुंबाय थादों जे माने एबसुआ लाबोनाय बहाबा सोरबा लाबोनाय जाय खोथाखौ जोङो दिनै बुंगोन नोंथांमोना अट' आन्दलन खालामनानै मोननै एकर्ड खालामखांनायनि उनावबो जे बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय फंसेबो खोथा सानाखैमोन जोंथ' बेखौसो बुंगोन नोंथांमोनखौ फंसेबो खोथा जायफोरा सानाखैमोन दिनै बुंबाय थादों इउबिपिआव सोर दङ इउबिपिआ सोर दैदेनो बेखौ नोंथांमोना जारिमिनखौ मिथिनाया मोजां मिनिस्वर बसुमतारिया सोर अनिल बसुमतारिया सोरबा माने गाम्बारु मोसाहारि सोरबा बिपिन गयारि बिथांमोना सोर बिथांमोननि जारिमिनखौ नोंथांमोना गिबियाव माबा खालामग्रोना लानाया मोजां जारिमिनखौ मिथिग्रोना लानाया मोजां आरो नोंथांमोना जुदि बेफोरबायदि जेबो खोथा जुदि मिथियाबा फै जोंनाव रायलायगोन जोङो खुला खुलि रायलायनो दं डिबेट जानांगौबा जानि मोगा-मोगि जालायनि बेफोरबायदि नङै बायै बहाबा माने ससियेल मिडियायाव बहाबा पर्टेल निउसफोराव बेफोरबायदि होबाय थानाय जातिनि थाखायनो हानिकारक आरो बेखौ जाहाथे मावा भबिष्यतआव जों बेखौ खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गिबियाव बुंनाय जादों आरो मोनसे खोथाखौ जों नुदों नोंथांमोना नोङो बुंबाय थादों जोंखौ दाय होबाय थादों जे खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै एकर्ड जाखांनायनि उनाव मानो दिनैसिमबो डिसबेन्ड जायाखै होनना बुंबाय थादों मानो डिसबेन्ड जानो बे जाय मोनसे संगठना अस्त्र हमखांनानै सारेन्डार खालामबासो डिसबेन्ड जायो बिनि ओंथिया मा फोरमायदों बे खौसेथि बर' सुबुं आफादा मा खारनाव डिसबेन्ड जानांगौ बे खौसेथि बर' सुबुं आफादनि संबिधाना मानि थाखाय जोनोम जादों बेखौ नोंथाङा गद गुदि मिथिग्रोना लानाया मोजां आरो जायफोरा बे बिथांनि खुगाजों बुंहोदों जों मिथिगौ बेवहाय पलिटिकेल माखासे हाबदोंबो जानो हागौ खिन्थु बेफोरबायदि जुदि जादोंब्ला बिथाङा बुजिनाया मोजां बिथांमोना मिथिनाया मोजां जे खौसेथि बर' सुबुं आफादा जोङो बेफोरबायदि डिसबेन्ड जानो गोनां जाय माने मोनसे अबस्थानि संगठन नङा ससिय' इक'नमिक इडुकेसन गासैखौबो मावनो थाखाय जोनोम जानाय बिटिसिनि बाहेरायाव थानाय आरो आसामनि बाहेरायाव थानाय गासै बर'फोरखौ लानानै खौसेयै आग बारायनांगौनि दावगालांनांगौनि थाखायसो जोनोम मोननाय नैबे खौसेथि बर' सुबुं आफादा बेनिखायनो नोंथाङा जुदि मिथियाबा बेफोरबायदि नङै बाय खोथाखौ जाहाथे बुङा बेखिनिखौ खावलायनाय जादों आरो मोनसे खोथा जोंनो नोजोराव गोग्लैदों जे माने दिनै माने मिनिस्वर बसुमतारिया बिटिआरखौ माने मोजां होननानै बुंनांगौ मोजां होननानै बुंनायाथ' मा मिनिं फोरमायो माखौ मोजां बुंनो जाय जिनिसा दिनैसिम दफा मोनसेबो इमप्लिमेन्ट जायाखै दफा इमप्लिमेन्ट खालामाबालासिनो जाय दैदेनगिरिफ्रा दिनै सुक्ति होदोंमोन साखर खालामदोंमोन बेवहाय सागान होदोंमोन बे सागान होगिरि बिथांमोना दिनै पलिटिकेलाव थांजोबनानै गावबा गाव गावस्राजोब्बाय फंसेबो बुङाखै दिनैसिम एकर्डआ जे इमप्लिमेन्ट जानांगौ दिनै माने बिटिसिनि बाहेरनि जिथुनिखि दफा बा हा हुनि जिथुनिखि दफा बिटिसिआव फैफानाय जायफोर पेकेज बिटिसिआव मावफुंनो गोनां जायफोर दफा बिटिसिनिफ्राय बिटिआर जानाय दफा फंसेबोथ' जोंथ' दासिमबो सोरखौबा बुंनाय बा मावफुंनायथ' नुवाखै बे खेत्रआव क्लियार मोनसे खोथा जानाया मोजां माखौ जों मोजां बुङो बबे मोनसेया मोजां बा बबे मोनसेया गाज्रि
जे जोंखौ बुंबावदों जोंनि आफादगिरिखौ जे जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादखौ थाखा फैसा मस्ला लाबोनायनि खोथा बुंदों। मस्ला माने मा? बिटिसिआ बा आसाम सरकाराव थानाय पलिटिकेल हान्जा जाय माने माबायाव दं, एलायन्सआव दं, बियो जोंनि बर'नि पार्टी। बिथांमोना सोरजों थादों थायाखै मिथिया, खिन्थु जों हारि हिसाबै बिथांमोननिफ्राय जोंहा मोननो दङ। दिनै जोंनाव दैबाना जायो, जों बिनिफ्राय बिथांमोननिफ्राय जोंबो मोनबोनांगोन। जोंनि बेयाव नेचारेल केलामिटिस जायो, बायदि बायदि जायो, माबा मोनसे मिथिं दावथिं साहित्य सभा, बर' फरायसा आफाद जायखिजायानि जों मेल मिथिं दावथिंखौ बेयाव बिथांमोननिफ्राय जों मोनबोनांगोन। जोंनि थै दं बहाय, जोंनि कन्ट्रिबिउसन दं। जोंनि बिटिसिनि बाहेरायाव थानाय गं 27 जिल्लानि बर'फोरनि कन्ट्रिबिउसन दं। बेनिखायनो जोङो बिथां हाग्रामायानो जा गाबोन प्रमद बर'आ फैबाबो बेखिनिखौ जोंनो मददखौ होनो नांगोन। बे खोथाखौ मोजाङै क्लियारै बुजिलायनानै लानाया मोजां। आरो मोनसे खोथाया मा, दिनै जोंनि जिल्लानिफ्राय 1986नि उनाव जि माने गहपुर सनितपुर लोगोसे जोंनि लखिमपुरनि सिमुलुगुरियाव जानाय मासाकार, जोंनि धेमाजि जिल्लायाव जानाय जायफोर मार्टियार्सफोर, दा बिथांमोनखौ दिनै नोंथांमोना असनमान खालामनाय जादों। बे खौसेथि बर' सुबुं आफादखौ सानो नामा जे बर' फरायसा आफादजों खौसेयै मावा? दिनै नोंथांमोना मिथिगौ जे जातिनि बृहत्तर सार्थनि थाखाय बिटिसि बाहेरनि बर'फ्रा गोबां सेक्रिफाइस खालामबोबाय, जायनि थाखाय जोङो सानफ्रोमबो खावलायदों, सानफ्रोमबो रिकुवेस्ट खालामदों, सानफ्रोमबो जों नोंथांमोनखौ बुंदों खौसे जा खौसे जा। प्रमद बर'जों जोंनि आफादगिरिया बेसेबांबार रायलायबाय, बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफोरजों रायलायदों, गुबुन गुबुन जोंनि आगोलाव सारेन्डार जायो बा दा सारेन्डार जानाय एनडिपिफोरनि दैदेनगिरिफोरजों रायलायदों, आरो लोगोसे सरकाराव थानाय हाग्रामानि दोलोजों रायलायदों जे खौसेथि जानांगौ होननानै। नोंथांमोना माखौ बुंबाय थानो नागिरदों? खौसेथि बर' सुबुं आफादा जेबो मावाखै होननानै। दिनै नोंथांमोना गावजों गाव गावस्रा गावस्रि जादों। नोंथांमोना दिनै जों बुंनोसो सानदों, नोंथांमोना नोंथांमोननि मावनायनि फिथाइ बायदियै दिनै एमपि सासेखौबो देरहानो हायाखै नोंसोर। गाबोन समनिया एमएलए दा जि सा दं बेखौबो खोमाजोबना लागोन बारा जायोब्ला। बे बेसेबां गिदिर जोंनि थाखाय दुखुनांथाव जागोन। आरो ना जाबाय थानाय जुदि बिटिसि इलेक्सनावबो नोंथांमोना जुदि रावबो मोनसेबो जुदि एबसुलिट मेजरिटि मोनब्ला बिनिफ्राय आरो दुखु गोनांसिन जाबावनाय नङा। बेनिखायनो बेफोर गासैबो खोथाफोरखौ नोंथांमोना बुजिया सोमजिया जाहाथे बुङा। नोंथांमोना नोंथांमोननि गेजेराव मा जालायबाय था, जोंहा बेवहाय जेबो बुंनांगौ गैया। खिन्थु बिटिसिनि बाहेराव दासिमबो जोंनि बर' कसारि अट'नमास काउन्सिला जाफुङाखै। नों जायखौ बुंबाय थादों दे जाफुंबाय, मोनबाय, डिसबेन्ड खालामनांगौ, आरो बेफोर खोथानिफ्राय जाहाथे गोजानाव थायो, जों बेखौ खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै खावलायनाय थाबाय। आरो जोङो रावनिफ्रायबो थाखा फैसा मोनजानानै बा सोरनिबा पलिटिकेल इनक्लाइनेसनाव जों खामानि मावाखै। जिहेतु हाग्रामानि बिपिएफ दोलोआ आसाम सरकारजों दासिम एलायन्सआव दं। बे एलायन्सआव थानाय हिसाबैहाय जोङो बिथांमोनजों खामानि मावबाय थादों। जोंनि बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि जिथुनाखि जेंना, बे जेंनाया जाफुङागौमानि गाबोन समनिया हाग्रामाया जिहेतु दिनैसिमबो सर्बानन्द सरकारजों दं, बे हिसाबै जों बिथांमोनजों थाफानानै खामानि मावनांगोन। आरो पलिटिकेल इस्युसफोरखौ पलिटिकेलजोंसो सामादा खालामनो हायो हिसाबै जों बेखौ खामानिखौ मावबोनाय जादों। दा बेनिखायनो जों बेखिनिखौ खावलायबाय। आरो बेजों लोगोसे मोनसे सारा आसामाव जिहेतु दैबाना जाबाय, आरो लोगोसे कभिड-19 जोंनि माने बेरामाबो बुहुमनां साग्लोबनानै दंबाय दङ। बेवहाय जोङो जोंनि गासै बर' रायजोफोरखौ खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै मोनसे खावलायनाय थागोन। जेरावखि थायाथों मानो, जुदि सरकार प्रखाखना मोजां नोजोर होआखैब्ला, दैबानाफोराव मोजां नोजोर होआखैब्ला, जोंनि आफादफोरा, जोंनि दैदेनगिरि बिथांमोना बे दैबानाफोराव थांनानै रायजोफोरनि खौरां लाहैनांगौ। आरो नैबे कभिड-19नि थाखायबो खौरां लाहैनांगौ। बेखौ जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनि मिरुनि जानानै आङो खावलायनाय थाबाय। जोंनि बुंनो गोनांखिनिखौ जों बेखिनियावनो दिनै फोजोबथ'नाय जादों।